खुलुमबाय बाथौ सिबियारि नोंथांमोन। बाथौ धोरोमनि गोनां सोंथिफोर मोननैसो होनाय जाबाय। बर' हारिनि गुबै धोरोमा मा? बाथौ। सिजौआ मानि नेरसोन? बर'नि गुबै धोरोम बाथौनि नेरसोन। बाथौनि ओंथिया मा? बा माने मोनबा, थौ माने गोथौ सान्थौ। बाथौ बान्दोआ मोनबेसे आरो मा मा? बाथौआ मोनबा। बेफोर जाबाय दरसि बान्दो, जोनोम बान्दो, हाबा बान्दो, बरायनाय बान्दो, थैनाय बान्दो। बाथौनि मोनबा गुहा मा मा? हा, दै, बार, सान, अख्रां। बाथौखौ थबेसे औवाजों दुमनाय जायो? थसे औवाजों दुमनाय जायो। बाथौ धोरोमाव मोनबेसे फोरबो फालिनाय जायो आरो मा मा? मोनबा फोरबो फालिनाय जायो, बेखौ गाहायाव होनाय जाबाय। बाथौ धोरोम फिरफिलनाय गाबा मोनबेसे आरो मा मा? बाथौ धोरोम फिरफिलनाय गाबा जाबाय मोनबा, गोजा, गोथां, गुफुर, गोमो, ब्राय, लाइगां। बाथौ धोरोमनि मोनबा बिस मन्त्र मा मा? ओं ह्रीं क्लीं फुटसे। अन गुन्दैखौ मानि नेरसोन महरै बाहायो? सैथो एबा गोथारनि नेरसोन महरै बाहायो। थाइगिर खङा खंबेसे? खंबा। सिफुंनि गोदोंबा गोदोंबेसे? गोदोंबा। बाथौ धोरोमाव साबेसे गुरु गुरुजि दं? सा 18 जरा गुरु गुरुजि दं। हा, दै, बार आरो अख्रां बेफोर मोन्थोरा मा बुङो? हायलों, आग्रां, खैला, सानजाबोरालि आरो राजखुंग्रि। सिजौखौ जराबेसे खुन्थि आरो खामिजों दुमनाय जायो? 18 जरा खुन्थि आरो खामि जराबा। Thank you for watching.